दिनै भारतनि गोदान दिल्लीनि नर्थ ब्लक एमएचसिनि अफिसाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिव एनडिबि आरडि आरो एनडिबिएस लोगोसे इउबिपिअ जोङो सिगनेटरि आफादनि जानानै बिटिआर गोजोन गोरोबथानि जिफोर आद्रा थानाय जि दफा दङ बे दफाफोरखौ लानानै गोलाव समनिफ्राय जोङो बिथांमोनजों रायलायनो थाखाय जगाजग खालामबाय थादोंमोन नाथाय पार्लियामेन्ट सोलिबाय थादों आरो फारसेथिङै माने राष्ट्रपतिनि इलेक्शन आरो उपराष्ट्रपतिनि इलेक्शन दा बिनि गेजेराव दिनै 4 बाजियाव जोंनो सम होबाय आरो बेयाव नर्थ इस्टनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल आरो लोगोसेनो एडभाइजार टु नर्थ इस्ट एके मिश्र बिथांमोनजों जोङो प्राय 12टा पइन्ट जोङो थिक खालामनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सायाव जोङो गुवारै सावरायबाय आरो बे सावरायनायनि बेलायाव गुबैयै जोङो 3.1 जि बाउन्डारि एक्सटेनसन दंमोन बर' आरो ट्राइबेल भिलेज इनक्लुजन खालामनानै सनितपुर बिश्वनाथ लखिमपुरनि सिमलुगुरिसिम आरो बिटिआरनि खोलाहा थानाय माखासे 95 डिसपुटेड भिलेजखौ सोसननायनि बे बाथ्राखौ लानानै जों सावरायदों आरो माखासे गोबां बाथ्रा दङ सावरायनायनि बेलायाव गासैबो बाथ्राफोरखौ जोङो तन्न'यै कुइसन खालामनाय जादों आरो बिथांमोना जइन्ट मनिटरिं कमिटि आरो आसाम सरकार भारत सरकारनि लेभेलाव जिखिनि डिसकासन जादों बे डिसकासननि पइन्ट्सफोरखौ जोंनो एक्सन टेकेन रिपर्टखौ बिथांमोना जोंनो खिथादों बेनि अनगायैबो कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु जों बे बाथ्राखौनो बुंदों जे कार्बि सुक्ति जाबाय आरो बिथांमोना एसटि प्लेन नागिरदों कार्बिया जोंनि हिल नागिरदों बे मेटारखौ पलिटिकेल लेभेलाव सुस्रांनानै थाबनो बानायनानै होनांगौ फारसेथिं आर्टिकेल 280 डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा जिजों जोंहा समस्ति बारायनायनिफ्राय लानानै गुबुन मेटारफ्रा रिलेटेड जानानै दङ आरो बेजों लोगोसे डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट स्पेशल रिक्रुटमेन्टआ जायाखै जोङो बे बाथ्राखौनो इनसिस्ट खालामदों जे 2003 मायथाइनि जि बिटिसि सुक्तिमोन बे सुक्तिनि टाइमाव स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ दङमोन आरो बे मेटारखौ लानानै कालसिनियाव अमित शाह बिथाङा थांनाय समाव जोङो बिथांनो बे कपिखौ होनाय जादों आरो दिनै बे बाथ्राखौनो बुंदों दा अग्निवीर जि अग्निपथ स्किम दङ बिनि आन्दाराव प्राय 9टा लकेशनाव बर' ओनसोलाव रिक्रुटमेन्ट रेलि जानांगौ होननानै जोङो बुंदों एनडिबिनि रिलेटेड जिखिनि इस्यु दङ गोबाङानो स्टाइपेन्ड मोनाखै माखासे रिहेबिलिटेसन पेकेज मोनबावनांगौ दङ आरो बे स्टाइपेन्डआ जाहाथे बोसोरथामनि जि कमिटमेन्ट बे कुनु कारनाव बन्द जाया गुबुन फारसेथिं जेलाव जोंनि मानगोनां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां जोंनि एनडिबि आरडि आरो एसनि बिथांमोना 70 जननिबो बारा दाबो दङ गोबाङा 8, 9, 10, 12 बोसोर जाबाय जेलाव थानाया ट्रायल जायाखै आरो बे सिस्टेमेटिक एकर्डनि प्रसिडिउरनि गेजेरजों बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननांगौ आरो ट्रायल जायोबानो बिथांमोना जेलनिफ्राय गयो बे बाथ्राखौ दिनै जों बुंदों बिथांमोना बेखौ लानानै आसाम सरकार बा लिगेल लेभेलाव बिथांमोना बेखौ टेकआप खालामगोन होननानै जोंनो फोरमायदों आरो बेनि अनगायै केस उइथड्रयेलनि बाथ्रा दासिम 264 केस उइथड्रयेल जाबाय होनना बुंदों खिन्थु डिसि लेभेलाव केसा दाबो मुभ जायाखै प्राय 18टाल' केस माने उइथड्र जाबाय बे बाथ्राखौ दिनै एक्सन टेकेन रिपर्टआव जों मोनबाय 2000निबो बारा केसेस दङ बे केसेसफोरखौ उइथड्र खालामनांगोन आरो भुटान आरो नेपालाव दङ बिथांमोनखौबो लाबोनांगोन दा बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन डिलिमिटेसन आरो इलेक्सन खुंनाय बे हाबाफारियाबो आद्रा जाना दङ गोबां इनस्टिटिउसन दाबो गायसनजायाखै दा बेखायनो अभारअल बे बाथ्राफोरनि सायाव गेबेङै आरो गुवारै जों दिनै सावरायबाय आरो सावरायनाया पजिटिभैनो जादों आरो बिनि गेजेराव माखासे बिथांमोननि फिननाय आरो जोंनि कुइसन माखासे बेयाव माने आर्गुमेन्ट होलायनायबो जोङो जादों दा अफिसियेल लेभेलाव जों जिखिनि नुबाय बिथांमोना खोब पजिटिभलि मावगासिनो दङ माखासे पलिटिकेल उइलनि मेटार थाबाय आसाम सरकारनि आरो भारत सरकारनि आरो पलिटिकेल लेभेलाव बेखौ टेकआप खालामनांगोन दा बेखायनो नेक्स्ट आगस्ट जि अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं दङ बेयाव आसाम सरकार भारत सरकार आरो सिगनेटरि आफादफ्रा जों ज' थागोन आरो बेयाव दिनै सावरायनानै जिखिनि जों मोनबाय नेक्स्टआव जोङो आसाम सरकारनि जथेस्थ' बाथ्राफोरखौ जोङो कुइसन खालामनायनि गेजेरजों स्पष्ट जानो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों गोजोन्थों।